man nirandra. Coba kita yuk kene wah. Gawai melu sih fungsi. Lanjut. Lainnya sih asli. Oi lo gue, dengar udah gue anak ngomongnya, pengen kabur dulu. Enggak, kabur dengan kok ada. Ngomong dulu. Oh, mana kau? Doh. Ini apa balik ni baru ni anak lagi kurang. Bantu tanam man. Terbaik, fुंनिफ्राय माथो सान्दुं गोसाथार मासि गरम देग्लायनि बोथोरा Gede, Gede, model लाबोलाय आं बाजाराव थांदो मानोमोन आफा? Mayaलाय बबावसो थांदों आया न'आव गैया गामियावसो बेरायनो थांदों मानोमोन आं बाजाराव थांनो नागिरदोंमोन थांलाय बिदिबा मना लाना फैलाय र' लायनि संना दोनबानो जाबाय जागोन आफा फाखुरमाव बोरै थानो हादों र' थांगौ आं गामियाव बेरायनो थांनो हायो थाब फैबानो जाबाय जागोन हायो Unzale. माथो नोंसोरलाय फै जिराय फै मामानि खबरबो गैया दरबो गैया माबोरै फैखो फनावनोबा बेलेन्सा जोबनो होबायलै दा आदैमादै मोनालाय बहा थांदों गैया आया गामियावसो थांदों आफाया बाजारावसो थांदों
love you. Fैदो, न' सिङाव जिरायफैदो। Nang Amazon, ngurung lagi angker pemabar. Soर नोंसोरलाय? Mana daru nempel dakli jeung bae saking kamar labudeun na bibis lang fैदोंमोन जोङो. बिदिब्ला नोंसोर आंनाव सिखावसो। Sekarang dia dah ada pun alang gelap je. हायोब्ला बोलाय? मा मोनदोलाय दिलाय? ओइ बुदो. ओइ मा मोनदों बेयावलाय? बेलाय सोर मोदलाला जालायखो? Oh gila, sudah sakit bilai. Sanley. बियो आंनि मोजां मोननाय। Dot, बेफोरखौ बाद दोदो, बुदो. अ सालावन नोंसोर बेयाव मा मोनदों? Naik gelap ni tak ada go. Iya, weh, naik gelap. Kau naik je. Naik dulu nengko. जाहानाव दाखालि आनारस खना जाफैनाय सिखावखौसो। थ' बेफोरखौ बाद दोनदो। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।